চেয়ারন হামবাই মারো তিনি সোমবার ইয়াখাবে 11 তারিখ সেপ্টেম্বর मानदाय ताई वात्रक तुथु आइएस नि बिसिङाव KWLAIJAK किसा स्कुल जों भिजिट खायनाय माने आनि लगे दङ दागदु जोंनि साबजुनालनि बरमरां चेयारमेन पुइलाव राजघाटआव थांगा आबनि परे आरोबाव नायनाय माने हायनो टोटाल स्टुडेन्ट खरका मानखा टिचार दङ 12 जना 13 जना मुठ हेडमिस्ट्रेस सह गाय आरो नुखा 16 और 16 जना से छात्र खूब चाहिए नहीं मानो और नहीं टॉयलेट या खाबा किचन रूम रक बेलेग हामिया अब के पूरी हुई कुमारबिल जेबी स्कूल माइलुमा जेबी स्कूल रामनाथ कबरापारा जेबी स्कूल ताबुक पाइथाकर जों 12टा नि बिसिं फायसुकैया श्रीराम कोपरा जेबी स्कूल बेलायखेन आनलाखि बेलायखेन खानांनान को फायनाय मेनर तालासे कदम रजाक आं दिनै उनाव सोंनामुसुङो सरकारनि नियमो 8टाव के स्कूल खुलगो 1टाव के बन्द खालामनांगौ सोंसायमि यासिनसे 12टा नि अनेक आगेनो बुदे बर खांस पाइखना अब बेलाखेन साया आं बरंमोनां आइएस नो सानाय तावनि बागै बर तिनि आरो 12टा नि आगेनो आरो ताला रजाक अब बर बरनो सुख सुंथि सिजांनाय गामियाम चायो तिनि क्रिसा नुखुनि फरायनाय जों परि दंगानि जराव बंनो काहामखाय क्वालिटी एजुकेशन रेनानि बागैनो सायथ'बाय दं सरकार एदिसे हाबांगौ अ जरा से तिनि टिचार अमाहायखाय फाइमाबो लेरो थांमाखैबा दो बाहायके नाय चिनि गामियाम चाइनि चिनि रोंनक रक बाहायके डेभलप नाय चिनि सेरक बाहायके डेभलप नाय बनि बागैनो कुनु जागा जोंता नुखा जे चिनि सेरक मैक्सिमाम इंग्लिश मीडियम थांफाबाय गरिनांनि बर'क माना खसखै अबनते डेभलप खायनो बागै जों सुंनाय तान बागै अमक थरांखा बरनो जों एक सप्ताह समायनाय जों बरनो जों नायजनाय अमाहायकेनो जत्त स्कुल नो उराम ताबुक चिनि जत्त चिनि एसएमसी कमिटी आबन लगे लगे आईएलसी कमिटी जुनाल सब जुनाल जत्त कमिटी नि चिनि चेयरमैन वाइस चेयरमैन बा जत्त चिनि जारा तांक्रा रंनो आईएएस डेपुटी आईएएस एआईएस रंनो जों दायित्व रजाखा अंतत मासो इंग्लि आमानि न जानजाने एलाकानि जत्त स्कुल न सप्ताह 2-3 बार खालायो प्रत्येक स्कुल थाङै बिजिट खायनो बागै जों कयजाक नाय गाबोनो जों दिनै कयनामुसुङो सरकार नंनो सायथ'गैथौ नंनि तैबो बाहायके नंनि बेतन बारिमान गोबां सिटि रक दङ बंनि बाहायके रेगुलार खायमान गोबां चिनि गरक दङ सामु खायनो रक स्कुलाव बरनि ताव कुकमेन थेगे सेङिने सुइपार खुस्रा जारा दंनाय रक वार्डेन सुपार रक आमते गोबां दं बरनि कक तो सुमा सुइ दं के बरगो सारायनि कम मावान सुखाय ग्रिसार बर थांनाय बरनि बागै जों बुसखाङो ताइबो कराक याप्रि रमै दङ जुदि केबो जुदि डिउटी जुदि नेग्लिजेन्सि जों मानजाखांखाय जों गाबोन कोनो मते याखार